नों कास्टमारा होनो कास्टमारा मानियानो कास्टमारा मानिया होननायाबो साहा दखान होग्रासो दामानि होआखै आरो गावहा बर्थमानाव ओमफ्राय 10 थाखाबो थाया होनो सानसेयाव दामानि मोनदोंना आं होयियाव माथो आरो बे गावगाय दखान होयिखायसो नों मोनबाय थादोंनो हा बिराद मा आरो बुंबावदों मा होनो गावगाय दखान होयिखाय नोङो आरो बिराद आराम मोनदोंनो हाजिबाय थादोंनो नंमारगौ बेहाबो मानो होआखै गावबा गाव कास्टमारखाना लाबो आंनोबो थाइबाबासो जागोन आङो नै जोंनो दखानदारिखौ थाइबायाव होबाय नारेंखलबाबो आं थाइबा दासो जानाय फिथाइया ओमफ्राय बारा माबा नङा नै गोबासो सिगां थाइबानि समान 10 थाखा लागोननो 10 थाखा दा लद'आ गिनानै जायाखै नायगमबाय हादों बै सावथाल लद'आ दाखालि कृष्णनियाव बिया जानाया लाजिनाया बियो आरो बोरैबा लुनायाव गेलासा नैबे सिन बारलांफ्लांबा आरो लखबफिनो आरो थब्ल'बाय थायो आरो थिखिलिया बेफोरनो जाबाय लांहोलिया माने माबा मोनसे बिबाला माबा मोनसे होफायो सोरबा मा होनो सा बिबाला सोरनोबा होफायो गदानो गैया मथा मथि नै नोंनो मा होफैनाय सामुस नोंथ' बियाखैमोन नैबेसो बिदोंमोन सामुसखौ नैबेनो होफैबाय सामुसखौ मा जागोनसि वकिला हायगाफ्रोमबो नेनाङो दिनैबा मानो थाब मोनदों साहा मोनदों फिथाखौ उनावसो होदों वकिला नङाबा सिगाङाव मोनजाफेरा बे रायलायबाङा नालाय वकिला नङा नों नुफायासै बियो बिराद गोबाव जखाबाय बिराद गोबाव जखाबाय बिबाबो मोना सामुस बिनानो माबायानो फिथाइयानो गुसु जालायलांबायमोन आं नुवाखै सामुसखौ बिलाइथि जासिबाय थानाय होनबालै लांहिलिया मा होनो साहा गलानो इयो हटेल बुंना लानायमोन ओंखामखौनो मोना माहा हटेल होनजानो बेयाव न'आव दखानखौलाय हटेलाव दिनै जोङो लांहिलिया साहा गला बिदिखौसो होगोन जोङो नामखौ मानसि थाइबा मानसिलानो 10 थाखा होनना बुङो मानु साय 10-20 लायो बिसोरो बांगाला दै 10ता फिथा लांबायनो बेखौनो बिराद हाजिदों सालाफ्रा औवा बेफारि दोङो सासे रेगुलार लाङो हा औवा बेफारि दोङो सासे औवा दानफायबाय थायो हाजिराफोरनो बियो फिथा लांबाय थायो सेरेंफ्रा बहुत फिथा मोजां मोनो नालाय जानो ओमफ्राय दा बिसोरो 10ता लांबा 11ता हरो थाइसे बारा हरो आरो 15ता लांबाला 16ता हरो मानु साय बेनो गोलैयो माने बे मानो आदै खोनासं बे बांगालफ्रा दख'ना गानो ना गावसोरबो दख'ना गानो 1 घन्टा गाहाम जयो बेनिखायनो हरो आरो न' एखे बंस'नि मानसि होननानै गोरोंलै बिसोरो बर' होनबाथाय बिसोर फिथाखौ 10 थाखा खालामखाबाय आरो बिसोरो अकस्मात मानो बारिनो गोनां जाखो जेनेबा नोंसोरो मानो बारिखो जेनेबा दे बुं मानो बारिखौ अकस्मात फिथाखौ थाइबा बेनिखायनो आरो न' नायनो हागोन बे थाइबानि फिथा ओमफ्राय नैबे 10 थाखानि फिथा मा डिफारेन्स दङ नायलाय बेबायदि गरम दाम एखे समान नारेंखलनि थाखायनो नारेंखलानो 100 जरा लाखायो जोंनिफ्राय 10 थाखा लानायखौ बाजायाखै जों 10 थाखा लानायखौ बाजायाखै आरो बेफोरबायदि गरम दाम लानाया बे हबा माबा बे कनफारेन्सफ्राव दसे समाय लाजायो आरो दसे वान टाइम बियो वान टाइम हुद बारना होनायखौ रायजोफ्रा बारा हामा मोनो दुखु मोनो सोरबाथ' खालि सा लोंनानैनो थांफिनबाय होननाय खोनादों आं जायाखै हायाखै नंगौना नङा बे बाथ्राया बिसोर नटिस गैया मा गैया ओरैनो लाब्रबदों नालाय नै
मानो इसिबां मानो इसां हरखाब बारिनांगौ जाखो जेनेबा फिथाखौ देलाय बुंलाय साबजायाखै नामा बिसोरो निसाखौनो होनफ्लाबाय हादों जोंना फिथा गुन्दैयानो जोब्बाय अन गुन्दैयानो सावना सावना जानानै 10 थाखानि फाननानै सेरें लांनासो ओमफ्राय 10 थाखानि फाननानै जोब्बाय बिसोरो थाइबाखौनो बारा होनो बानानैनो कमप्लेन खालामबाय थागासिनो दं हनै ओमफ्राय दायो बे फिथाखौ मानि सावदों नोंलाय नारेंखल ना सिबिं अन देनायाव बे थाइबानि फिथा दिंखियाव आथिं बे सायो सिबिंनि थाइबा फिथाया बियो थाइबानि नै अन देनायावहाय आथिं सायो जोंहा गुन्दै देथाबबाय थानांगौ औ आरो मालायफ्राथ' मिलावसो थाइख्र'फ्राव सौना लायो मालायफ्रा मिलावसो थाइख्र'फ्राव सौना लाबोनानै बेबायदिबाथ' बे मिलफ्राव मा होनो मेचिनफ्राव देनानै लाबोयोबाथ' नोंसोर 15 खालामबावगोनसो आरो माने बैयावबो फैसा थांखायो नालाय मानोना बांगालफ्रा बारा जानो नागिरा आरो माबाखौ मेचिननिखौ औ दिंखिनिखौ आथा बारा होननानै मेचिननिखौ आथा बारा होननानै गोथाव मोनजादों ना बारा जायो आरो मा आदै मा बिरहां नामा आरो माबा बिजामादैया टंला फेराखौ खृष्टान पारानि दां औ खृष्टान पारा ना नैबे सासेया बियो माबा लाइलांनिफ्राय ओमफ्राय बै दावमासाराव बारबाय आरो लामा बेहा औ खोनाबाय बै फिथा सावबाय थानायनिया बियो माबा बे दखानिया लाइलांनिफ्राय दावमासाराव बारबाय नामा बेहा माने बे जोंनि फाख्रिबारि दखानाव मा होनो फिथा बे अकस्मात थाइबा बारिनायनि दारै बिराद गुन्दुगुल जादों दावराव जादों हुलुस्थुल जादों सोरबा जाग्रा लानाया बाखि खालामलांदोंनो सोरबाया आफसुस जादोंनो जानानै बयलार फिसियो इउटुब मालिका बिथांमोनाबो मा होनो जाग्रा लानानै माबायदि मोनदों आं फिथाखौ सिखारनो हायाखै दामा बारायनानै फैसाया इसेल' लाबोखादों दसेबावबाथ' बासोनसो सुनांसिगोन नोङो सुनानै थांनांसिगोन आं बयलार फिसिनायानो गाहामजों बाखि जाना गैया फैसाथ' गैथारा फैसा गैया माने अकस्मात दाम बारायनानै होनो हायाखिसै आङो दाथ' उपाय गैया बासोनसो सुनांसिगोन नोङो बासजों सुनानै ओइ बनफोरखौ सिना होसामसै आं बारिबाय बिसोरो थाइबा अकस्मात मानो बारिनो मोनखो आसरित माबाबो पस्टारबो गैया लिरनाय थाइबा बारिबाय होननानै मानो बारिनो मोनखो मिथिया बे इउटुब मालिकाबो बयलार फिसियो आरो मानसिया ओमफ्राय बै मालिकफोरनो हरबाला 8 थाखा केजियाव हरो आरो दखिना लायबाला 150 केजि लायो गावनि बाथाय दाम बारा माने गावसोरखौ बुंजानो बाहानानै मालायखौ एरखुबाय थाखायो बिसोरो 10 थाखा फाननायखौनो बाजानानै मा खोथा बाहायगासिनो बिसोर इउटुब लागासिनो दं हनै बिसोरनो थाइबा बारिग्राफ्रा आसरित मानो बारिनो मोनखो जेनेबा थाइबा जेबो माबा लिरनाय गैया मा हिसाबाव बारिखो नोंसोरो थाइबा दे बुं थानानै जोंहा न'फ्रा बेबा बिदि सोंजोबबाय न'खरनि खामानि साफा खालामनानै माने न' फिसाला बिया होनो दोनबावोना फैसायाथ' साहा दखान होनानैथ' एसेबो थालाङाबा दख'ना गांसेबो मोनाबा बोरै जानांगौ जाखो बिहामजोनो दख'ना गांसेबो होनो हायाबा ना बाखि जायै दोनो गावस्रा 100 गाहामनि जाफेरा बाखिखौनो जाफेरा बिसोरो बिराद मिसा खोथा बुङो जों गामिनिया फिथाल' जाखायो फिथाल' जायोमोन दा 10 थाखा नै जफैलायबाय बिसोरो नोंसोरलाय 10 थाखानिखौ जागोन ना थाइबानिखौ जागोन जोंनियाव दखानाव 10 थाखानि सोलायखायाबा माया 10 थाखानि जानांगौ जाखो फिथाया 10 थाखा दि आरो थाइबानिसो जागोन जों थाइबानिया माबानो सिबिं गोसोमखौ जाया गुफुरखौनो होनांगोन हनै मानियानो कास्टमारा नों कास्टमारा मानियानो मानिया होननायाबो साहा दखान होग्रासो दामाने होआखै आरो गावहा बर्थमानाव ओमफ्राय 10 थाखाबो थाया होनो सानसेयाव थामारा 10 थाखाबो थायो आंनिया 500 थायो बिसोरसो थगायो बिसोर गावसोरनो मा होनो थगायदों सारनाव सेटिं खालामदों दामानि मोनदोंना आं होयियाव बेबो होयोमोन खासिबाराव हाबा जानानै थांबाय फायबाय थायो बिसोरो सप्तासेयाव खेबसे
गारनो हाया गावनि कास्टमारफोरखौ नायफैफिनबाय थायो माथो आरो बे गावगाय दखान होयिखायसो नों मोनबाय थादोंनो हा बिराद मा आरो बुंबावदों मा होनो गावगाय दखान होयिखाय नोङो आरो बिराद आराम मोनदोंनो हाजिबाय थादोंनो नंमारगौ बेहाबा मानो होआखै गावबागाव कास्टमारखाना आरो मानसिफ्रा फैयो जोंथ' लिंना लायाखैना गारि बास आरो बै रिनायाथ' खासिबारियाव हाबा जाहैबाय कास्टमारखौ नायनो फैफिनबाय थादों बियो फास मटर बायदिथ' जों फै जों थांगोन थांगोन आरो खोना लायाखै बेथ' फिथा सावग्रासो बायदिसिना सावग्रा बे सावाबानो जाया नै बियो बायदिसिना फिथा बायदिसिना होग्रा फिथा बिबा सा होयो सा बिबाला साना होयो सोरबा सामुस बिबाला सोरनोबा होयो आरो मा होनो गोदाव सोराव कास्टमारखौ नामायहैयो सोर बिनायमोन होननानै आधा गोनां जाहा लाना नोङो मिथिबाय नों मा फिथाखौ लादों नायनो सिबिंनि थाइबायाव मोनबाय नोङो मिथिबाय नारेंखला 10 थाखा जाबायनो अकस्मात मायाव साइनबर्ड गैया मा गैया मानो बोरै बारायनो मोनखो आसरित मोनदों सोरबा हनै सिखारनो हायाखैनो जाना लानानै फैसा 10 थाखाल' लाबोग्राफ्रा मानो मालायखौ इसां खस्थ' सिखारनो हायि खालामगोन नोंसोरो हो बेखौ थाइबा गामिनि मानसिनो नोंसोरो 10 थाखा होनांसिगोन मिथिबाय कास्टमार बोना लानायाव बिराद गोरों बिसोरो गोदै बर'फोरखौ गोखा बांगालफोरखौ बिराद गोदै बोथारो बिसोरो दालाय बर'फोरनो नोंलाय थाइबानि होगोन ना होआ होयो जोंनि लोगोखासो बियो होनोसै होयो ओमफ्राय बेलेगबाला बेलेगनोबालाय 10 थाखा आरो बांगालफ्रालाय 10 थाखा हो थाइबा इसिनि जाबाय होनबा हा बेसंल' आयु मा मोनो नोंसोरलाय होनना बुंखायो जोंखौ मा मोनजायो नोंसोरलाय बिदिनो फाननानै होनना बुंखायो नोंसोरो बांगालफोरनिफ्राय होमबालाय बांगालफोरनिफ्राय लानांसिगोन नोंसोरो न' बिथाङासो इउटुब मालिकआ कमप्लेन खालामगासिनो दं आरो